बिनि सायाव मा बुंनोथ' नङा, बुस्थुआ जाहैबाय बर'फोरनि जिथु थांनानै थानायनि इतिहास, जोंनि आन्दलननि इतिहास गासिबो बेवहाय सोनारनानै दं। 1993आव BAC accord जादों, जायनि दारै जोंनि लुबैनाय गांनाय उखैनाय बियो समाधान जाया। बेखायनो बर'फ्रा बे BAC मोनसे सेटआपखौ नाजावाबालानो गोदान बेनिफ्राय साबसिन जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै आन्दलन सुरु जाफिनदों। आरो 2003 सनाव BLTजों भारत सरकार, आसाम सरकार आरो जोंनि दानि BTC ओनसोलनि प्रत्येक जाथि गस्थिनि मोनफ्रोमबो दल, साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल्स बिथांमोनजों सावरायनानै BTC मोनसे एकर्ड खालामनाय जादों। आरो बे BTCखौ संबिधाननि 6 शेड्युलनि आधाराव खालामनाय जादों। बे BTCआव मोनसे डिफिनिट बाउन्डारि खालामनाय जादों। मोनफा मोनफा गामिखौ BTCआव सोनो थाखाय बेवहाय आसाम सरकारा AGPनि दिनावहाय मोनसे थानेस्वर बर' मन्त्रिमोन बे समावहाय, बिथांनि दैदेननायाव मोनसे कमिटि बानायनानै होनाय जादों आरो बिसोरजों सावरायनानै माखासे माने गामि सोनाय जादों। 2016 सनावहाय आरोबाव 2000 मोनसे समावहाय AGPनि उनावहाय BJP फैदों, BJP माबा कंग्रेस फैदों। आरो कंग्रेसनि दिनावबो जोंहा भुमिधर बर्मन मन्त्रि, सेनियर मन्त्रिनि दैदेननायाव मोनसे कमिटि बानायनानै बे गामिफोरखौ सोनाय जादों। डिफिनिट डिमार्केटेड बाउन्डारि BTCआ मोननाय जादों। आरो बे बाउन्डारिनि सिङाव मोनब्रै जिल्ला बानायनाय जादों, क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो बाक्सा। बेनि सिङाव 10था साब डिभिजन बानायनाय जादों। बे BTCआव 40था डिपार्टमेन्ट हस्तान्तर माने डिलिगेट खालामनाय जादों, 40था डिपार्टमेन्ट। बेखौ लानानै थांनाय 15 बोसोर BPF पार्टिनि दैदेननायाव बे ओनसोलाव जि पावार एन्ड फांसन मोनदों, बिनि आधाराव खामानि मावनानैनो जथेस्थ' उन्नयनमुलक जोङो खामानि मावदों। दा 2020 सनाव आनफर्सुनेटलि बर'फोरनि एबा बड'लेण्डनि बिभिन्न जाथि गस्थिनि संगठनफोरनि इन्टेलेक्सुयेलफोरनि कनसाल्टेसन गैयाबालानो हथादै NDFB मोनब्रै फेक्सन आरो एबसुनि दैदेननायाव बेखौ खालामनाय जादों जे BTR होननाय एकर्ड खालामनाय जादों। बे BTR एकर्डनि माखासे माने प्रसेसा जोंनि एक्जिस्टिं BTC एरेन्जमेन्टनि डिट्रिमेन्टेल, माने BTCखौ सिफायनायनिसो बेवहाय प्रसेस दङ। जाय बिथांमोनहा बे एकर्डखौ खालामदों बिथांमोनहा बेखौ बुजिनो मानो हायाखै। एक नाम्बार जे जोङो बुंदों जे कनस्टिटिउसनाव हाबखानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै जि नामाकरणखौ BTC खालामबाय, बेखौ आननेसेसारिलि BTR खालामनाय जागोन होननानै मानो लिरना लाबाय? आरो जुदि खालामनोब्ला दासिमबो मानो पार्लियामेन्टआव बेखौ बिल पास खालामनानै कनस्टिटिउसनाव संबिधानाव मानो सोना लायाखै? मानो BTR जाबाय BTC गैला होनलाबायदों? गतिके नामाकरणा बिराद गिदिर मोनसे खोथा, ओंखायनो बियो BTC हिसाबैनो थानांगौ होननानै जोङो PIL होदों जे जोङो जास्टिस लुबैयो। 2 नाम्बार जे बे माबायाव BTR एकर्डआव गामि दानख'नायनि क्लस सोनानै लाबोदों, जायनि थाखाय कमिसन दानानै अलरेडि हाजार हाजार मानसिफोरनिफ्राय माने स' गामिनि मानसिफोरनिफ्राय BTCनिफ्राय ओंखारना थांनायनि दरखास्थ' नाजावनानै दं। बे कमिसना जथेस्थ' आगोलबाय आरो बावैनो गामि दानख'नायनि बेब'स्थाखौ आसाम गभर्नमेन्टआ खालामसिगौमोन। बेखौ देख देख नुनानैबो दिनै एबसुनि सेंग्राफ्रा बुंगासिनो दङ, UPPLनि मानसिफ्रा बुंगासिनो दं जे मोनसेबो गामि दानख'आ। नोङो एकर्डआवनो लिरना लाबोखाबाय, जायनि थाखाय कमिसन जाबाय, जायनि थाखाय दरखास्थ' नाजावजोबनानै कमिसना अलरेडि आसाम गभर्नमेन्टनो दाखिल खालामनो बे अबस्थायाव दङ, बेखौ बोरैहाय नङा होननानै बुंनो हाखो? दा बिथांमोना बुंनो नागिरदों जे BTCयाव हाबनो गोनां सानजानि सनितपुर आरो लखिमपुर बे एरियानि गामिनि मानसि हाबनो गोनाङा नैबे PIL होनायनि थाखायनो थाबथानोसै। मिसा खोथा। जों आगोलावनो ओंखायनो बे PILखौ लेट खालामनानै होदों। बे गामिफोरखौ बर' कसारि काउन्सिलाव सोनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होनानै SDC फोरनो इनस्ट्राकसन हरनानै दङ। जे बबे बबे बर' गामि आरो बेखौ बे कसारि काउन्सिलाव सोनो बेखौ लिस्ट खालामनांसिगौ होननानै बेखौ नटिफिकेसन होनानै इनस्ट्राकसन हरनानै दङ। आरो बे हिसाबै गामिफोरखौ लिस्ट खालामगासिनो दङ। बबाव बिटिआर एबा बिटिसिआव सोनायनि माब्ला डिसिसन होगोन आसाम गभर्नमेन्टआ? अत्यन्त मिसा खोथा बुंनानै एबसुआ जोंनि गेजेराव जोंनि प्रति गाज्रि इमेज लाबोनो थाखाय बेखौ सेस्था खालामदों। आं नोंथांमोननि दारै सनितपुर, लखिमपुर बै ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम बेखौ मेसेज हरो जे PILआ नोंसिनि एरियाखौ बिटिसिआव हाबनो नाङा होननानै नङा, नोंसिनि बेखौ नटिफिकेसन होनानै इनस्ट्राकसन हरनानै दङ। आरो बे हिसाबै गामिफोरखौ लिस्ट खालामगासिनो दङ। बबाव बिटिआर एबा बिटिसिआव सोनायनि माब्ला डिसिसन होगोन आसाम गभर्नमेन्टआ? अत्यन्त मिसा खोथा बुंनानै एबसुआ जोंनि गेजेराव जोंनि प्रति गाज्रि इमेज लाबोनो थाखाय बेखौ सेस्था खालामदों। आं नोंथांमोननि दारै सनितपुर, लखिमपुर बै ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम बेखौ मेसेज हरो जे PILआ नोंसिनि एरियाखौ बिटिसिआव हाबनो नाङा होननानै नङा, नोंसिनि एरिया हाबनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, जोङो खुसि जागोन। आरो बेनि थाखाय जोङो बुङाखै जे बिटिसिनिफ्राय जि गामि दानख'नो नागिरदों बेखौ दानख'नो मोना होननानैसो जों बुंदों, सोसननो मोना होननानै जों बुङाखै। बेनिफ्राय नाय 3.1 एकर्डआव लिरनाय जादों जे बिटिआरनि समस्थिखौ 60था खालामनाय जागोन without affecting drastically the present reservation policy होनना बुंदों। बे डेन्जारास क्लस बियो, जे जोंखौ मेगन सादों बर'फोरखौ, जे बे बर'फ्रा जुग जुग बिटिसिखौ सालायगोन, जों हारसाफ्रा ओरैनो राजा जानो मोननाय नङा, जोंसो खुंनांगौ। खारन बर'फ्रा 30%नि खमाव बे खोथाखौ बिथांमोनहा बुंबाय थायो। ओंखायनो खायदायै बायदायै बे बिटिआर एकर्डनि दारैनो बेखौ सोना लाबोखाबाय, जायखौ एबसुनि नेताफ्रा जेबो बुजियासै। बिथांमोनहा दाबो सम दं, बेखौ बुजिना लानाया मोजां। Without drastically affecting the present reservation policy होनना बुंदों। बेखौ जेब्ला दानि बिटिसिनि political reservation for the tribals is 75%, when this 75% is brought down to 10%, it will be called drastic. मिथिबाय? खिन्थु जेब्ला बेखौ 50%सिम लाबोगोन बेखौ ड्रास्टिक होननाय नङा, बेखौ रेसनेल होननानै बुंगोन, रिजनेबोल होननानै बुंगोन। दा जेब्ला 50% फैगोन अब्ला जुग जुग बेखौ अना बर'फ्रा सासन खालामसिगोन, बेखौ देख देख। दा बेखौनो खालामनो थांगासिनो दं। दा बेखौ खालामनो मोना। जोंनि रिजार्भेसना जि 75मोन बे 75 हिसाबैनो थानांगौ। माने 60सिम कनस्टिटुन्सिखौ बारायोब्ला 45आ रिजार्भ फर the tribals हिसाबै थानांगौ होननानै जोङो PILआव जास्टिस बिदों। आरो बिब्दिनो जोंनि बे बिटिआरनि माखासे माने डिट्रिमेन्टेल जाया बिटिसिखौ सिफायनायनिसो उद्देश्य लानानै खालामनाय जादों, बिनि एगेन्स्टै जोङो जास्टिस। बे खुनु संगठन खुनु बेक्तिनि एगेन्स्टआव नङा। धन्यबाद।